निउस नायगिरि गासै रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय जे दाखालि थांनाय 12 जुन बुधबार खालि आं बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो लोगो हमनायनि गुबै थांखियानो जादोंमोन जे आंहा आगोलाव बिपिएफनि दिनाव स्किम मावनाय दंमोन 40 लाखनि बै स्किमनि बिलनि थाखाय आङो प्रमद सारजों सावरायनो होनना थांनायावनो बिथांमोना आंखौ जर जबस्तियै जइन जाहोदोंमोन आरो आं बिथांमोनखौ बुंखादोंमोन आंथ' दिनै जइन जानो होननानै फैयाखै आं खालि सावरायनोसो फैदों बेयावनो बिथांमोना आंखौ जर जबस्ति खालामनाय जादों आरो किसुमान बाथ्राखौ बिथांमोना आंखौ बुंनो थिननायलाय आं किसु बाथ्राफोरखौ आं बुंनो गोनां जादों जेरै आं बिपिएफखौ गाज्रि मोननानै आं दिनै इउ.प जइन जाबाय बे बाथ्राखौ बिथांमोनानो बुंनो होदोंमोन बेखायनो आङो दिनै आगोलावबो आं बिपिएफनि गोबां खामानि मावबोबाय हिसाबै दिनै आं बिपिएफखौनो गारनो हाया बेखायनो आं दिनै फिन बिपिएफआवनो फैफिननानै आगोलनि बायसायैनो खामानि मावगोन होननानै आं दिनै बिपिएफआव फैफिननाय जाबाय जिहेतु नोंथाङा पुराना बिलखौ बहननो होनना थांदों बेयाव मा फोरमायदों बिथांमोना जइन जाबासो होगोन होनना फोरमायदों बिथांमोना बेफोरखौ जेबो सावरायालासिनो आंखौ डाइरेक्ट गामसा गावसोरनि आर'नाइ फालिखौ गानहोदों बेफोरखौ खुनु सावरायनायानो जायाखैमोन दा फैबाय थानाय समाव मा सानदों नोंथाङा मा फोरमायदों आङो फैबाय थानाय समाव बिपिएफनि आगोलनिफ्रायनो जिहेतुके आं बिपिएफ कर्मिखा दाबो बिपिएफनि जानानै आं खामानि मावलांबाय थागोन आरो उनावबो मावलांगोन आरो नोंथांजों लोगोसे साथाम साब्रैसो जइन जादों आंजों लोगोसे रुबुल राफा होननाय गथ'खौबो बिथांमोना जर जबस्ति सोफादों नाथाय आंजों गासै 7 बे 7निनो लास्टआव आं 3 गथ'खौ जितुके आं जइन जानो होननानै थांखायाखैमोन लिंलाङाखैमोन बिसोरखौ आङो साइडआव दोनखानाय जादों आरो निउस चेनेलखौ आङो बरायबाय साबायखर बावबाय दिनै जोङो कख्लाबारि ब्लक बिपिएफनि सिमलायाव थानाय जोंनि गाहाय मावख'आव खौरांगिरि मेल खुंदों बेनि गुबै जाहोना जाबाय थांनाय 12 जुन बुधबार खालि जोंनि कख्लाबारि ब्लक बिपिएफ इउथ बिपिएफनि इनचार्ज प्रेसिडेन्ट वर्किं प्रेसिडेन्ट बिथां सोगोमसार बर' 7 एल.ए 7 बर' बिथाङा जोंनि जायगानिनो एम.स कख्लाबारि ब्लक कख्लाबारि समस्तिनि एम.स मन्टु बर' बिथांनि दैदेननायाव प्रमद बर' बिथांजों बिटिसिनि सिगांनि बिथांनि स्किमफोरनि सायाव सावरायनो थांनायाव बिथांखौ जइन जाहोदोंमोन माखासे खोथा बुंनानै बिथांखौ फुस्लायनानै नाथाय बिथां सोमावसार बर'आ सोगोमसार बर' बिथाङा जोंनि एखेबारे फुराना कर्मि सिगांनिफ्रायनो मावबोबाय थानाय आरो सेंग्रा आफादनि इउथनि बिबानगिरि महरै बिथाङा गोबाव सम खामानि मावबोबाय थादोंमोन बिथाङा बिथांनि गोसो गोरबोआव बिपिएफ दोलोआ बा बिपिएफ दोलोनि मावनायफोरा बिपिएफ दोलोनि सान्थौ गासैबो हाबनानै दङ दा बिथाङा दिनै 12 तारिखआव जइन जानायनि उनाव 13 तारिखनिफ्राय बिथाङा जोंजों पुनर कन्टेक्ट खालामफिनो जे आङो बहाय फैनानै मोजां मोनाखै आङो पुनर नोंथांमोनजोंनो थांफिननानै हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय दोलोआवनो थानानै खामानि मावफिननो गोसो गतिके आङो थांफिनगोन नोंथांमोना आंखौ एक्सेप्ट खालामनानै लाफिननांगौ बिथाङा जोंजों कन्टेक्ट खालामफिननायनि उनाव जोङो बिथांखौ बरायफिनो आरो दिनै बिथाङा जोंनि गेजेराव फैबाय गतिके जोङो बिथांखौ सिगांनि बायदिनो बरायफिनबाय जे बिथाङा जोंनि दोलोआवनो थानानै एखे बिबानावनो थानानै बिथाङा पुनर खामानि मावफिननायनि खाबु जोङो दिनै होफिनदों आरो बे थांखियावनो जोङो दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ जोङो खुंदों।